नैहाय लोगो आंना दहायो क्लासावहाय सबाय ओंख्रि जानानै जा गेसाव खिफिना होदोंना आंहाबो दाखालि थाइजौ गोरलै जानानै जा गेसाव खिफिफ्रांदों नाहरलाय हनै फाग्लाफोरखौ जोंखौ नाहर मबाइल थुबाय थादों लागारदोहाय नोङो फाग्लि बे लावगागाखौनो लाया माथो आङो नों लाहै नोङो लाहाय फाग्लि नांखायाबा आंनो बिदि लावगागा नोङो लानांगौ देलै बा सावथि फिल्म नायनोसैलाय दे आंनि फेभरेट खायो दे साउथ मैथाखौ मोजां मोनखायो दा नायनोसै बिरफानायफोरखौ नायनो जोबथा बरिया मोनखायो आंखौ मोजांखा हाब दा बुंसै बर'निलाय दाबो नुवाखै नों देन्जारखा बाब आयै माबा सोर एक्ट्रेसनिलाय देन्जारनो बिदिसो नांगौरा बिदिसो बिदि जानांगौरा सिख्लाया नोंसोरो माबायदि बिरफाहरलायो होगोन नामा बिखौ दे बांद्राय गोबाव नङा दोनो बिरखो दोलाय खोमारनोसै र' आं मबाइल आयौ फाग्लाया खाखानाय दिंखियाखौ जोबबाय बुरुहाय नोंहा आंनो खिफिगारबायसो बाबा मा एसे गोथाव मोनामो बिनि खिफिनायालाय नांगौ खिफिदों होनदों नैहाय आंना नै साला आंसो खिफिदोंमोन सबाय ओंख्रि जानानै फैदोहाय लोगोफोर थ'हायथ' खाखानाय दिंखियाखौसो खोलैजोब्बाय फाफिया आइया सोलायसिगोन एफा गोबाव थाहैनाया औहाय दा खानो थोनहरबा फैफिननांसिगोन आइसि मा एफा मोजां बिनि खावलायालाय आफेल बायदि साला फाग्लाया आखाइयाव सबदों आइदै फाग्लाया आरो बिखुङावसो जाफैबावदों नोंसोरजों बुजाना आरो सिख्लाफोरजों बुजाबावबाय आं नोंखौ साला नोंखौ दा आरो है लरगथरफोरखौ बुलायो नङा जों मोनसे गेम गेलेनि WWE आं जासिम जागोन मिथिबाय Come on, let's go. जायो दो ओइ सिगांथो He's considered the dark horse in this match, but there has been this movement on social media. It is a very real, maybe even likely possibility that Samoa Joe walks out of Brooklyn with you. नोंसोरो मानो बेयाव बुलायदों हो है इरिन दिनै आं हिन्जाव खावना लायनो प्रेक्टिस खालामदों नोंसोरलाय नैबे आदबानि जोंनि दिंखियाव खोलैना होजोबदों आंलाय माला खोलिया इसो जोंनायखायसो बेनो खोलैदों दा आंलाय थोबा जोंबो दिंखिया खानायखौ नायनि थोद' सिख्लायबा नोंसोर दिंखिया खानायखौ जोंबो नायनोसै दिंखियाबा खानो रोंगौना रोङा लेवार बाजाबासो साइसखौल' खानो रोङा लेवार बायो मा बायो दिंखियाखौ खि जायोरा ने बागि जायो नामा जाम्बानो गाबोन बुरजा खाना लांफैबावगोनसो आया सिख्ला नोंसोरलाय दिंखिया खानो मानो थांदों लेवार बागोन मा बागोन ओरैबोथ' ओंख्रि फै मा खोथा आं मोनसे खोथा बुंनि र' आं बेखौ मोजां मोनो आं बेखौ प्रप'ज खालामनि दे थांगोन र' आंखौ सावनि बायदि नुयो ना नुयो दा फिनसाम होनला आया लेवारा आयु hei मुङा नोंनि मा फोरमायदो ना मा सिरि थाखो बिनि मुङा द' सानजाब दङ क्या नाम हे आंलाय बेखौनो मोजां सानदोंमोन आंना बासनजाबा गारबा हेइ रथ' लाजाबो मालाय सिख्लानि आथिं हमनो हे मधु दिल के बात कहना है मैं तुमसे प्यार हुआ है तुम मानेगी ना ओइ आंसो मोजां मोनो नोंखौ सालाब्र' मालायनि मोजां मोननायबो सेंग्रा मधु आं नोंखौ मोजां मोनबाय नों जुदि आंजों जुलि जाब्ला मोनथाम हरनायब्लाबो नोंनि गथ'आ साबेसे दं गावथारजोबनानै नोंखौ सिख्ला खालामनानै जुलि लागोन आं लाजियाबो नों लाजिनांगौ ना आं लाजिनांगौ
गामसाखौनो गाननो रोङा बेनो हारिनि रैखाथिगिरि जानो थांनो नागिरदों नैहाय आंने थोहाय लोगोफोर थांनोसै तेरे लिए हुआ है मैंने सोचा था उसकी दिल को फूल के तरह लेकिन उसकी दिल तो पत्थर के तरह है गोदान सिख्ला गोसोथोगोन आंनि आइडिया आफानिफ्रायखौ लानानै मालदाखौ लोगोआव लाना जौ लोंनो थांनोसै आं लोगोफोर आं जौ लोंनो थांनोसै